बोरैलाय मा मेगना बेमा सोंथिबाय नामा ओंख्रि नुलायि दालि ओंख्रि ना मा जाखो बेलाय नुदों मालाय मानोथो सोंबाय थादों मा दालि ओंख्रि जाखो बेलाय नाव जालायगोन दैयानो बांसिन नोंहा नोंनि हिन्जावाव सोंनो हाया नामा बेसो संदों न'आव मैगं मोजां थाबासो संगोनलाय दालिल'सो दङमोन बेनिखायनो संनानै होबाय मानो नाव जालायनाय दालि ओंख्रि संनांगौ जाहैबाय नोङो बिमा बिफायानो संनो फोरोङाखै नालाय बेनिखायनो रोङाखै माहाय सब समावबो जोंहानि आइ आफाखौल' गेजेराव लाबोबाय थायो एफादो गोसोखांबाय थायोबा आइ आफाखौबो लाबोना लाफैनोसै आं नुबाय सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम होननाया बेनो बिहाव दं बिखुनजो दं नुवासै बियो उल्था बुंनो दाहाय हाथायाव थांनानै लायनानै फैदो आरो दा जि दं बेखौनो जादो सैमा अमा बोरमाफोरासो बेफोरबायदि ओंख्रि जायो सैमा अमा बोरमाजों थाथारनो मोननायखायनो मोनथिथारो थाया मानो मोसौ गलियावनो था मानोथो मानसिनि न'आव थादों नोंलाय जाबायसै ओंखाम जानायाव बेफोरबायदि दावराव खालामनो मोनानो लोखि खारो सनियानो सासे फैखाबाय जेब्ला लोखियालाय खारखासिगोनथ' आरो जाबायसै जानोबा जादो सिरि रोंला ओंखाम जानो एफा दावराव जायोना आयौ आखला हनै आखला बिहाव दं बिखुनजो दं नुला खिफि बावनासो होबावबाय बेबो ओंखाम जानायाव इसेबो गियान फोरोंना हरथारासैना बिमा बिफायालाय बेखौलाय बेला राजा लामासो दा खिफिनायखौ एसेबा हमथाना लाखिनो हायो नामा कारेक्ट खोथाखौनो बुंबाय नोङो खिफिनालाय राजा लामासो नङा होमबा हमथाना लाखिनो हायाखै रावबो बुं थांगायो थिग खोथाखौनो बुंबाय नोङो हांग्रोमोनदि मिनिबावदोसो नों मिनिनोसो ओंखारदों मा मिनियाबा गाबनांगौ नामा हिनजाव फैनाय लोगो हिनजावनि फारसेसो साइड लाग्रा जाबाय माथो बिमायानो नंला माने दे दाइन 9 मास उदैयाव लाबाय फेदेरबाय लावबाय देरबाय होननानै बुंनालै खोनासंबाय आं बे डायलगखौ नुबाय अमा राजानि आखलखौ बिफा माबायदि सोलायलांनो हमखो बियो जाबाय ओंखाम जादो मानोथो दावराव खालामबाय थाखो थाङै थुङै आंहानो गाज्रि जाखायो दा नोंसोर गासिबो मोजांखा दा बिहामजोआनो मोजां जाबाय नोंनि थाखाय सासेयाबो हिनजावा मोजां जाबाय बिमाया जेबो मैल्यआनो गैला नोंखौसो गाज्रि होनलायखो ब्रा समाव गानावल' माने देहायाव नांबाय थायोलै आयै ओंखामा मा बाजा आरो बिहामजोखौ हाथायाव लानानै थांबा दिनै मिथिबाय मैगं मा नांगौ बिहामजोआ नायथोंसै आं लांफाया मोनजागोन नामा आंनो क्रिम नांगौ आंखौ गोसोम होननानै बासिबाय थायो आं गुफुर जानोसै साला आंजोंसो हाथायाव थांफानो ओंखारबावो मा जों डिस्टार्बरा बेलाय बेखौ उन थाबायहोगोन आरो आं सिगां थाबायगोन सोरलाय फाता मोननो आंना जाबाय मा बेलाय नों आंनि फिसाय आं नोंनि बिसि नोंखौ होनाबालाय आरो सोरखौथो होनबानो मा गोदाव जाला माला आंखौ होनालै दालायथो नोंबोथ' आंखौ होनबाय जाबाय आरो मोनसे खोथा गोसोना खोनासं आंजों ज' थाबायफानो मोना मिथिबाय आंनि उन था आं सिगां थागोन बिदिबालाय मानोथो आंखौ गावनि हिनजाव खालामनो लाबोनाय नोंलाय मा दाजाब दानखौ खालामबाय थायोलै ओमफ्राय आंनि मोखाङाव मा नायबाय थाखो थौग्रो मानसिया दे होमबालाय साला आङो सोमस्रिजोंनो हाथाय बाजाराव गिदिंबोफेरासै बे हांग्रे मोन्दिखौसो आं गोदनायाव आलायना लांनांसिगोन ना मानसियालाय मा आंजों लोगोसे थाबायफागासिनोलाय एसे गोजानाव थाब्रा थागोन आं नोंजोंनो न'आव दोनना फैगारगोन आं बिदिबा साला मना लाना गिदिंफैनाय रेकर्ड गैफेरामोनलै साला दिनै मैगं थाइगंनि मना लानानै गिदिंनांगौ गोनां जाबायना नों फैनाय बायदिनो जेबो सुगान गैला आंहा मा आं नोंनि सुख सान्तिखौ सेदों नामा बुंबा उल्था साला सिख्लाखौसो माथोलै हांग्रे मोन्दी आंनि उन थादै आंजों रायलायफैफादेरना दे आं नोंनो बुरजा गुफुर जानायनि देलायग्रा क्रिम बायनानै होगोन जागोन दे अमा राजा नङा होनलाय बैयो नंगौ दा आरो हाबा जानानै मैगं थाइगं थिखोलायनानै लाना फैलायदों माथो बेलाय जारौमोन बहा थांनो नागिरदों हाबा जाखांनाय लोगो न'नि खरसाबो खालामनो रोंलायथारबा जाबाय माथो अमा राजा थाङै थुङै आंनि हाबानि खोथायावसो नांथारलायबाय बिसोरबो न'आव आलासि फैदोंलै बेनिखायनो एसे बाजार खालामदों आं खालामखानांसिगोनथ' आरो दालाय नों हाबा जाबाय रायजो जाबाय न'नि खरसाखौबो खालामखानांसिगोनथ' आरो अमा राजा हगार लामाफ्रा आल्ला आंनि हाबा जानाय जायैखौसो खबर लाबाय थायो नोंसोरो नों गोदोनि बायदि सेंग्रा नंलाना बेनिखायनो बुंदों आरो हाबा जाना बोरै मोनदों अमा राजा मा नोम्फा बायदि मोनदों होननानै बुं हगार लामाफोरा साला सथां फाख्रिफोर नोम्फा जा गोदोनि बायदि गावखौनो सेंग्रा बायदि मोनना लालायबावो बियो उनथिंजाय अमा राजानि हिनजाव लाखोहाय बाजारनिफ्राय मैगं थाइगं एसे लाबाय मानोथ' उन थाबायदों अमा राजाजों ज' थाबायफानांगौ ना आं बारा गोसा थाबायनो हायाहाय बेनिखायनो दे नोंस्रा थांनोसै आं
अमा राजा गोसोम हिनजावखौसो मोनबाय नामा? बा हिनजाव बासि लाग्राया थागोन बिदिखौनो मोननांगौ। गोसोम जोमनो। आच्छा नोंसोरलाय बेसेथो गुफुर? आयौ माथो मैदेर बिमासो। मानसि बासिनायानो दिन थांसिगोन नोंसोर मिथिबाय। मैदेर बिमा मैदेर फिसा मानसि गुफुर मानसि गोसोम हा? गोबावनो आं दा फंसे ज्रामनो। गोसोमनालाय गोसोम होनदों आरो। गोसोमा मानसि नङा नामा? गुफुर जानानै मा बाल हुदायसोगोन नोंलाय? मा बाल खालामना खिथिखो हा? आसाम गुफुर लोदो हांख्रेम साला। एबारनिफ्राय नोंसोरखौ गोसोम गुफुर होननानै बासिनाय खोनाबावोबा खर'खौ गाहायाव आथिंखौ गोजौआव खानानै थाफ्लियावसो बुगोन आं। थुदे बिनिफ्राय जेथिं नाय बिथिंनो मानसिफ्रा मानसिखौनो बासिलायनायल' नुथारसैहाय। दुमफाव लोदो बुसाङो। एदावबावनानै थांबावबायसो। एबार लोगोल' मोनथै थाफ्लिफारनायाव जिरायनो हायै गोजा गोजा बुगोन आं नोंसोरखौ। कालाराबो बेसे गोजानहाय माथो थाबायखौनो हाला आंबो। औ थिगसे देलायनानै मोजां साफा जानानै आङो देखायनांगौ अमा राजानि खाथियाव। अमा राजाखौ थुखा होबायना। नोंखौ दुखु जानो थाखाय आं बिउटि पार्लाराव लाबोआखै दे। माइन्डफ्रा मोजां जाथो होननानैसो आङो लानानै फैबाय मिथिबाय। मा गोदाव सोराव गाबनाय न' दुखु जानायल'हाय रोंला आं नोंखौ। एसेबां थाबनो आं खुसि जानो हागोन नामा? आरो आं खुसि जानोबो हाखानाय नंखालादां बे जोनोमाव। बाला जेरावबो जेथिं प्रब्लेमानो जोबमारलाहाय बेजों मा जाबावगोन? नों बेफोरबायदि दुरबल जाना खिथिबाय थानांलाहाय। अमा राजाया सोलो मोनगोन मिथिबाय। अमा राजानि सिगाङाव नों दा देखायनांगौसो। नोंखौ बियो गोदोबो दुखु होबाय थादोंमोन ना, दाबो दुखु होबावबाय बियो। बेखौ देखायनांगौसो। नाथाय आं जेबो देखायनोनो हाया अमा राजानि खाथियाव। बेखौ नुबानो आंनि गोसोआ बायोसो। बाददे सासे थांबाय दजन फैगोन होननाय मोनसे बाथ्रा दंहाय ना, बेखौनो एप्लाइ खालामदो बाल। सोरबा मोजां सेंग्रा नायनानै गोसोथोदो। अमा राजायानो आंनि फार्स्ट आंनि लास्ट, आं रावखौबो गोसोथोनो हाला। जालायबाय रोंलाहां नोंजों। है थु थांसै। पीछे तो देखो। नोंलाय अबेनिफ्राय टपके फैलायखो? जेराव नों बेयावनो आं। माने उन सिख्लाफोरनि उन साला लाजिया नामा नों? लाजिबा खाजि गोमायनो दुमफाव बयजोंबो अनजाथाव। मानो नोंलाय रागा जोंबाय थायो अन्थाव बाथाव? मा नांगौ नोंनो हा? नोंनि मोजोमसे अननाय मोननो लुबैनाय आरो नोंनि गोरबो बिखायाव आंनि सावगारिखौ थाबनानै दोननाय। होनदों थुबां मोजां रागा जोङो। रागा जोंबा आं बांसिनसो मोजां नुयो नोंखौ। बमब्र साला नांमारगौ नामा नोंनो? दुमफाव हामाहाय लामा गेजेराव बिदि बुलायनो। गबाय नोङो मिथिबायना? बमब्र गबाय। हायो बुनो हायो। बिसियालाय फिसाइखौ बुनो हाखायो दा। आजिखालिनि जुगाव सलियो बिसियासो बिसाइखौ बुनो हाखायो दा। बमब्र नोङो दुमफावखौ मोजां मोनोबालाय मोजां प्रपज खालामनो हाया नामा? मानो बेफोरबायदि लामा सामा एदावबाय थायो? एदावनाय? बे एदावनायसो जाबाय। इसिबां मोजां खोथा बुंनानै आं दुमफावखौ प्रपज खालामो, बियो आंना एदावनायसो जाबाय होमबा? बाथै बिनि खोथाखौनो खोनासंबाय थायो नामा? फै थांसै जोंहा बिउटि पार्लाराव। जोनोमाव नोंखौ आं आंनि फिसानि बिमा खालामनासो गारगोन। मा जाबावगोन बे बमब्र बोरमा फान्थाजों जेरैबो जारलासो। सिंगोल थाबाबो डिस्टार्ब सेंग्राफोरनि, मिंगोल थाबाबो गाबगु खुगु सामफ्रामबो नांलाय खमलाय जेरैबो जारलाहाय माथो सिख्ला बैसोआलाय। नंगौथ' आरो। ओमफ्राय अमा राजायालाय बहाथो गानना खारखो नोंखौलाय? आं खोन्थाखाबाय ना अमा राजाया आंनि सिं थानानै बहाबा गोमाबाय। नागिरबाबो मोनासै आङो। हाथाय गेजेरावसो गोमाबाय। मालाय हिनजावासो हाथाय गेजेरनिफ्राय गोमायो, नोंना हौवायासो गोमायो। देलाय अमा राजाखौ फन खालामलाय। आंहाथ' फनबो गैया। दानि जुगावबो फन गैलाया नोंना हांग्रेमोनदि? फन गैया। बेनिखायनो अमा राजा बायदिखौसो मोनबाय आं हौवाखौ। जेबो नङा अमा राजाया बायनानै होगोन बे। अमा राजा बायना होआबा आं बायना होगोन ना। मानो गाबदों हांग्रेमोनदियालाय? बेथ' अमा राजानिसो हिनजाव ना? हौवा गोमानानै दङनो। हौवा गोमानानै दं? अमा राजाया बहाबा गाननानै खारबाय आंखौ हाथाय गेजेरनिफ्रायनो। बेबायदि मानसि बे अमा राजाया? आयु माबायदिखा? नायगिरनो खिथागासिनो आंखौ अमा राजाखौ। सोरनिबा गलाफ्राव जानानै गैया बे? देलाय नायगिरलाय अमा राजाया बहा दङ? आं बिराद गिनाय मोनदों। दे जों नायगिरगोन, नों बारा दुखु खालामबाय थानाङा।